ओमफ्राय दाना सेरजाबो बानायो सिफुंबो बानायो सेरजा बानायगासिनो दङ नै नोंथांखौ मोसानायबो फोरोंबावो दासो गोसोआव फैगारदोंलाय आंहा बे कन्टेक्टआव कल खालामबानो मोनगोन आरो जिखुनु मडेल नांगौ नोंसोरो बिहरनो हागोन जेनेबा गिबियावनो खुलुमबाय आं बर' क्रिएटर इउटुब चेनेल आरो मिथिंगा बर' फेसबुक पेजाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामदों बे समाव नोंथांमोना मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ ओमफ्राय दाना ओमफ्राय जों बे समाव दङ नैबे बलामगुरियाव जोंहा सासे फंबाय नोंथांमोना नुखादों गोबाङानो सिनायखायो बिथाङा सासे सेरजा सिफुं आरो खाम बेबायदि दामनो रोंगौ आरो बिथाङा खामबो बानायो सेरजाबो बानायो सिफुंबो बानायो सोरनोबा गोनां जायोब्ला सोरहाबा जुदि अर्डार होयोब्ला बिथाङा बिथांमोननो हरोबो आरो सोरनोबा नांगौ जायोब्ला बेबायदि मोननो हानायनि बिथांनाव खाबु दं बिथाङानो जादों चिरां जिल्ला बिजिनिनि सिङाव थानाय बाथाबारि बलामगुरिनि ओरै एसे माने सोनाबजों बै बाथाबारि होननाय गामिनि नैबे प्रिथुल गयारि फंबाया दा बिथाङा नैबे समाव माबा बानायगासिनो दङ देखायदोब्रा ओरै देखायदो मा होनो सेरजा बानायगासिनो दङ नै नोंथांमोना एकदम लाइभ नायनो हागोन सेरजा बानायगासिनो दं बिथाङा ओमफ्राय बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्राखौ मिथिनानै लागोन आरो बोरै नैबे सेरजाखौ बानायो बेसेबां टाइम लायो सेरजा बानायनायाव माबोरै बानायो बुंनो थाङोब्लाथ' बिथांनि जे सेरजा दामनाय देनाय बेखौ बुंनानै फोजोबनो हाया आरो बिथांनि जे दामनो रोंनाय आरो बिथाङा बेल' नङा गोबां माने फोरोंबायबो थायो गोबाव समनिफ्राय बिथाङा फोरोंबोगासिनो दङ खाम सेरजा सिफुं आरो बेजों लोगोसे बेल' नंबावा मोसानायबो फोरोंबावो दासो गोसोआव फैगारदोंलाय आंहा मोसानायबो फोरोंबावो आरो दा बिथाङानो जाबाय नै प्रिथुल गयारि फंबाय नोंथांनिफ्राय एसे मिथिनो लुबैनोसै नैबे जे सेरजा बेखौ बानायनायाव बेसेबांसो गोबाव लायो आरो बोरै बानायनांगौ दे मिथिना होदो एसे गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिनाय थाबाय दाननायखौथ' आं मा होननो अनेक सिस्टेमाव दानो गावबा गाव माने रावबो एखे दाना ओरैनो फार्स्ट टाइम जेनेबा हानायनिफ्राय हाखावनानै लाबोनांगौ हाखावनानै लाबोनायनिफ्राय जोङो पेन्टिं खालामनांगौ पेन्टिं खालामनायनि उनावसो जोङो माने दाननो हायो आरो दानखांनानै आरो लोगोसे आरो कालार होनांगौ सिरिस मारिनांगौ आरो साबि थाबि दिरुं लागायनांगौ अनेक खामानि थायो दा बेखौनो जाय माने एसे एक्सपिरियेन्स थाखानाय दाननो गोरों बे मानसिया मिथिखागोन माबायदि दाननांगौ बेखौ गाव गावनि सायाव जेनेबा ओमफ्राय माबायदिबा मोजां गोमो माबायदिबा साउन्डआ मोजां फैयो हाइ फैयो बेस फैयो बेखौबो गंसे दानबानो आन्दाज मोनगोन आरो जुदि गंसे दाननायाव मिस्टेक जायोबा नोङो नेक्स्ट टाइमाव कमप्लिट खालामनो हागोन आरो माने मोजांनिफ्राय मोजां खालामनो हागोन दा बे गाव गावनि सायाव थाबाय जेनेबा गावनि गोसोनि सायाव जेनेबा गाव माबायदि फसायो जेनेबा मडेला आंनाव अनेक मडेल थायो जेनेबा बे मोनसे मडेल जाहैबाय बेखौ माने सासे मानसिया बिहरदों बे गंनै नै बेखायनो आं बिदि दाननांगौ जादों अनेक सिस्टेम दं जेनेबा सिम्पोलबो थायो सिम्पोलनिबो माखासे बेथ' दावराय गोनां जाहैबाय आरो ने बे दावराय गोनां जाहैबाय औ बेयाव जेनेबा फेसाबो थागोन अनेक बुस्थु थागोन आरो जेनेबा दाउथुबो थागोन बुंनो हाया आरो मडेलनि सायाव जाहैबाय आरो बे ने मडेलनि सायाव गासिबो ओमफ्राय दा गंनैखौ आं मावग्रोदों बाखि न'आव दङ आंना गासिबो माने आं दा नैबे बलामगुरि इउनिट अफिसावसो दानफैदों नालाय दा जोंहाबो मोनसे केम्पिं खालामदों थानायनि प्रग्रामनि थाखाय बेखायनो बेवहाय दानफैदों ओमफ्राय दा
ओमफ्राय ओरैनो बे दाननायाव माबायदि दंफांफ्रा मोजां जायो फालाय दाननो? दंफाङाथ' जों गाम्बारिखौनो बेस्ट होननानै सानो जेनेबा नों खान्थालखौबो दाननो हायो ओमफ्राय जेनेबा अनेक सिस्टेम दङ जेनेबा नों माखौ दानो जेनेबा सालफोरबो दाननो हागोन जेनेबा दाननो हायोबा ओरैनो गोरा नालाय सालफ्रा बेखौ दाननो हाया गोरा जायो ओरैनो गोदोनि दाननाय बायदिबाथ' जोंहा माबा दङ सिजौ दङ सिजौ दं ओमफ्राय सैथ'ना होनो सैथ'ना बिफां बेखौ दाननो हायो आरो अनेकथाखौ दाननो हायो आरो गावबा गाव बे जेनेबा बेखौ थिग बुंनो हाला जेनेबा ओरैनो बबे दंफाङा नैबे साबसिन जायो फालाय? साबसिनाथ' जों दामनायावथ' जों माने गाम्बारिखौनो साबसिन मोनो जेनेबा जों दा जोंनियाव जेनेबा सोरबाया होनो सिजौखौ मोजां होनो जेनेबा गाव गावनि सायाव जेनेबा सोर माखौ मोजां मोनो बे गाव सायाव गाम्बारिखौ मोजांसिन मोनो आंनि चयसआव दा गाम्बारियानो बेस्ट आरो बेस्ट कुवालिटिनि बे मा दंफां? बे गाम्बारि दंफां आं दा बेखौनो बेस्ट होननानै सानो जेनेबा नोंसोरनि सायाव जेनेबा माखौ नोंसोर मोजां मोनो बेखिनियानो आरो ओमफ्राय बेखौ सोरनोबा जुदि गोनां जायोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन नङा होमबा? हागोन जुदि सोरबा गोनां जायोबा सिफुं सेरजा खाम जिखुनु नांगौ जाया मानो जेनेबा मोनगोन कन्टेक्ट नाम्बारखौ बुंनो हागोन नामा? कन्टेक्ट नाम्बार हागोन दे 9 आं फार्स्टनिफ्राय बुंसै 9864221499 बे कन्टेक्टआव कल खालामबानो मोनगोन आरो जिखुनु मडेल नांगौ नोंसोरो बिहरनो हागोन जेनेबा दावराय गोनां बिहरनो हागोन आरो सिम्पोल दङ नोंसोरनि गोसोनि बे माखौ पसन्द खालामो खाम नांगौबा खामबो मोननो हागोन सेरजा नांगौबा सेरजा मोननो हागोन सिफुं नांगौबा सिफुं मोननो हागोन आरो ने बुंनो थाङोब्ला माने जेरावबो जेराव मोनो खाबु दं ने दङ जेबा आसामनि अनगायैबो गुबुनफ्रावबो हरनो हायो खाबु दङ आसामनि अनगाबो हायो आसामनि अनगायैबो हायो आं बिदिनो दावराय गोनांखौ गंसे पर्तुगाल हादराव थांबाय आङो पर्तुगालाव हरदों पर्तुगाल कान्ट्रियाव गंसे थांबाय आंनिया बर' मानसिया बर'आनो माने बाहेरायाव थायो आरो खामानि मावो बियो मानसिया गोजानाव थांनाय बे गंसे आरो आं जेनेबा ओरैनोथ' गुवाहाटि जेनेबा बेखिनियाव हरबाय आरो जेनेबा आसामनि बाहेरायाव हरबाय माखासे बिनि दामखौ गोबां मानसिफ्रा एसे मिथिनो लुबैगोन खोमा बिनि दामा जों दावराय गोनांखौ ओरैनो 6000आव लायो जेनेबा 6000 ओरैनो सिम्पोलबा दरजायाव ओरैनो सिम्पोलबाथ' जोङो 5000 जेनेबा 4500 बेखिनियाव लायो आरो जेनेबा ओमफ्राय खामखौलाय खामाथ' 9000 ओमफ्राय 8500 बे फिक्स जाहैबाय जोंनिया ओमफ्राय बेजों लोगोसे सिफुंफोरखौ 700 जेनेबा ट्रेडिसनेला जोंनिया 700 800 ओमफ्राय गोजानबा बांसिन लागोन जेनेबा डिलिभार चार्ज थागोन नालाय बे गोजान खाथिनि सायाव थाबाय जेनेबा बे थाबाय आरो क्लासिकेलफोराथ' माने बेसनि सायाव जाहैबाय जेनेबा गोलाव गुसुं नों बेसबाथ' गोलाव जायो ओमफ्राय मिडिलबा गुसुं जायो स्केल बाय स्केल आरो बे दामा बेखौ थिग बुंनो हाला आरो ओरैनो बे माबाखौ मा होनो सेरजाखौ दाननो थाखाय बेसेबांसो गोबाव सम लायो फालाय? ओरैनो सेरजाखौथ' माने गंसे दानोबाथ' बारा सम लाया जेनेबा जों फुराफुरिखौ सानथाम सानब्रैयावनो हागोन जों सानथाम सानब्रैयावनो हायो आरो दंफां गोथांबाथ' जों राननांगौ नालाय जुदि दानथारोबा जों सानथाम सानब्रैयावनो हागोन आरो कमप्लिटआवनो बिनि सिगांबो हानो हागौ बुंनो हाया जेनेबा स्पिड मावबाथ' स्पिड हागोन नालाय बिदि आरो सानथाम सानब्रैनि गेजेराव कमप्लिट जानाय बिदि जायो आरो ना बेनि गेजेराव दा बेखिनिया बेसेबांसो कमप्लिट जानानै दं बेयाव बेसेबांसो पार्सेन्ट जेनेबा माने 50 60 80 दाथ' नोंखौ बेसेबां पार्सेन्टआव जानानै दं बे 70% होनदो जेनेबा 70% थांबाय दा माने बाव आरो कालार थाबावगोन नालाय कालार थागोन ओमफ्राय नैबेयाव आगर थागोन जेनेबा आरो नै दावरायाबो आगर हानांगौ मेगन हानांगौ बुंनो हाया आरो साबि होनांगौ अनेक खामानि दं दिरुं होनांगौ बेखिनि आरो ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयाव मा थायोमोनलाय बेखौ मा होनोमोनलाय बेयाव जों बिगुर होगोन जेनेबा पर्दा होगोन बेवहाय ओरैनो बे पर्दाखौ मा बुस्थुखौ होनाय जायो बेलाय? ओरैनो जों दा बेयाव इउज खालामनाया माबा जाबाय बोरमा बिगुर सबसे मोजांसिन बिगुर होनबाथ' मोफौ जाहैबाय ओमफ्राय जोंथ' दा मोफौखौ मोनला नालाय गोदोनि समावसो मोफौखौ मोनलाबायोमोन दाथ' मोनला बेनि थाखाय जों मोफौखौ मोनला आरो दा जों बोरमाखौनो एभेलेबेल इउज खालामो जेनेबा बे मोनसे आरो हाग्रानि बे जुनादखौथ' ओरै नायनांगौ जाहैबाय नालाय ना अनसायनांगौ जाहैबाय नालाय बेनि थाखाय दा होनो हाला मोनला सिफुङाबोथ' टाइम लाया जाहैबाय बानायनाया टाइम लाया सिफुङाबो 1 घन्टा 2 घन्टाजों कमप्लिट हाजोबखांनायनि उनावनो जायो ओमफ्राय बेजों लोगोसे जि खामखौबोथ' बानायो बेसेबांसो टाइम लायो खामाव ओरैनो गुदुं आरो कमप्लिट खालामनायाव सानथाम जेनेबा सानथामसो जों हायो आरो खामावलाय बबे नोंनि चइसआव बबे मोनसे
दंफांनि खामखौ साबसिन मोननाय बायदि खामावबो जोङो गाम्बारिखौनो बेस्ट होननानै सानो जेनेबा गाम्बारि दंफांखौनो ओरैनोथ' खान्थालखौ दाननो हायो अदाल दाननो हायो जेनेबा आरो मान्दारखौबो दाननो हायो बुंनो हाया मान्दारजों गाम्बारिखौ बेस्ट होननानै सानो आरो जों दा बे मोननै बुस्थु बेखिनि ओरैनोथ' खस्थ'फ्रालाय माबायदि मोनो मोनने खस्थ'आथ' खामा बहुद खस्थ' जाखायो जथेस्थ' खस्थ'आ दं जाहैबाय आरो फिसानिफ्राय आस्ते आस्ते अरनांगौ जायोना आदसा आदसा ओंखायनो खस्थ'आ दं फार्स्ट लुंनायावनो हल खालामनायावनो नोगोद खस्थ' आरो जै इसिखिनि माने एसे गुवार खालामनो हाबाथाय सिन्था गैला जालांबाय आरो बे सिस्टेम नोंसोरबो मिथिगोन खाम दाननाया बेसेबां खस्थ' आरो खान्थालफोरखौ दानबाथ' हाखाया जाखाथारा ओरैबायदि गोरा बिदि आरो जाय मानसियानोखि दामनो गोरों बे मानसियासो दाननो हाखायो नङा होमबा जेरै औ बियो माने सेरजा दामनो रोंगौ नालाय बे फंबाया दा सेरजा दामनो रोंगौ हिसाबैसो बे सेरजानि माखासे माबाफोरखौ बुजियो माबोरै दाननांगौ सेरजानि साइजआ माबायदि जानांगौ दा बे दामनो रोङोखायसो बे सेरजाखौ बियो बानायनो हायो आरो सेरजायानो जा सिफुङानो जा ओमफ्राय मा होनो खामानो जा बेबायदि माने गाव दामनानै नायबासो मिथियो नालाय साउन्डआ माबायदि जायो जुदि साउन्ड जायाखैबाथ' नोंथ' मिथिखागोन नालाय दामनानै बे सिस्टेम आरो दामनो रोंबा साबसिन जायो एसे दाननायफ्राव माने मिथियो नों बेसे गोबावसोनिफ्राय दाननाय जाया बे बुस्थु आंथ' गोबावानो जाबाय खमावबो 6-7 बोसोर रानिं जाबाय 6-7 बोसोर रानिं दानबाय थानाया ओरैनो दामनायाथ' जेनेबा 12 बोसोरसो जाबाय जेनेबा रानिं दामनायाव थानाया दाननाया एसे लेट जादों दा दामनाय देनायखौबो नैबे सेरजा सिफुं आरो खाम बिथांमोनानो फोरोङो सम लायै समथ' एकदम रेस्ट मोनखाया बिदिनो बैसागो समफ्राव एखमबा बैसागो जाहांनि एसे सिगां जाहांबा बे समाव हेभि जायो रेस्टखौनो मोना आरो बयनोबो नांगौ जायो ओमफ्राय बेजों लोगोसे मिथिनो गोनां एड्रेसखौ एसे बुंना हरदो खोमा एड्रेसखौ मिथिनो लुबैयो आं फार्स्टनिफ्राय बुंसै आंनि नामा प्रितुल गयारि होनो आरो ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्ट बिजनि जोंनि जेनेबा एरियाया टाउना ओमफ्राय ओरैनो मेन भिलेजआ बाथाबारि होनो बलांगुरि बाथाबारि ओमफ्राय आं नाम्बारखौ खनसे बुंबावनोसै जुदि कन्टेक्ट खालामोबा बेयाव खालामनो हागोन आरो 9864221499 बेयाव कन्टेक्ट खालामबानो मोनगोन सिफुं जा सेरजा जा खाम जा बेयाव कन्टेक्ट खालामबानो मोनगोन आरो आं जिखुनु जाया दा गोजोननाय थाबाय एम बर' क्रिएटर इउटुब चेनेल आरो मिथिंगा बर' फेसबुक पेजनि जानानै बिथांनिसिम रोजा रोजा माने सावरायनायनि थाखाय साबायखर जासिबाय आरो बेजों लोगोसे मा होनो जों खोन्थाथावथाव जायगा जाहैबाय नैबे जायगायाव जोङो मा होनो साइडआवबो नुदोंना संबाय थानाय संगासिनो दं अमा बेदर ओमफ्राय आलु संदों फारसेजों दालि संगासिनो दङ सिङाव देखायावलाय सिङाव दालि संगासिनो दङ ओरैनोल' खेबोदोल' बाराबा मारिनायसो दालि संगासिनो दं जाबाय दे दालि संगासिनो दं बेजों दा जोंनि मा होनो नैबे बलामगुरि होननाय जोंनि बलामगुरि इउनिट एबसुनि अफिसाव जोङो दङ थामहिनबा जोङो बेयाव थागासिनो दङ माखासे साननिफ्राय जानो गोनां चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरसालिया जुथुम्मा आरो बिजिनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि बोसोरसालिया जुथुम्माया बलामगुरि इउनिटनि सिङाव जागोन नैबे जोंनिनो बलामगुरि गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दा बेनिनो जोङो हाबाफारिया जानो थांगासिनो दं हिसाबै बेयाव जोङो प्रिपारेसन जागासिनो दङ बेनिनो दा बेयाव आरसिनि बिथांमोनाबो दंफैयो साखाथियाव आरसिनि बिथांमोना जिरायगासिनो दं दा बेयावनो जोङो माखासे ओरै जोंनि खामानिजों लोगोसे आरो जाय बुस्थुआ माने ओरैनो जिरायथावथाव अदाल खुनाय होननाय बायदि दा जों जिरायनाय समावनो नैबे फंबाया नैबे जे माबा मा होनो सेरजा बेखौ बानायगासिनो दङ जिरायथावथाव अदाल खुनाय बे जाहैबाय आरो जोंनिया दा बेजों लोगोसे मोनसे माने बर'निनो जे दामजु जेरै नैबे सेरजा खाम जथा सिफुं बेखौ जों साफ्रोमबो बर' जानानै बर'फ्रा सोलोंनांगौनि गोनांथि दं नङाब्ला जोंनि नैबे बुस्थुखौ बुंनो थाङोब्ला माने गोमालांबायसोमोन होननानै बुंजायो नैबे जोंनि सेरजा खाम जथा सिफुं नैबे दानि समावसो फारि फारि नाथाय फैगासिनो दं जोंनि लाइमोनफ्रा माने सोलोंनो आग्रह जाबाय आरो बे बुस्थुखौ आरो दा थिग बेबायदिनो थांनांगोन नङाब्ला नैबे जोंनि खाम सेरजा सिफुंफ्रा
माने जोंनि आखायावनो बाब्राब थैलांनो गोनां जागोन जुदि जोङो जोंनि लाइमोनफ्रा जुदि बे बुस्थुखौ माने सोलोंनो रोङाब्ला रोंनानै थायाब्ला गोदोनि आबै आबौमोनखौ सोङोब्लाथ' जों मिथियो बा बै आबौमोनहा बुंगोन नों सेरजा दामनो रोंगोन ना रोङा होननानै सोङोब्ला बै आबै आबौमोनहा माने सेरजा दामनो रोंगौ खाम दामनो रोंगौ सिफुं सुनो रोंगौ मेथाइ खननो रोंगौ होननानै बुङोमोन नाथाय दानि लाइमोनफोरखौ नोंथांमोना सोंनानै नायोब्ला जोङो बेबायदि माने खोनानो मोनला नों सेरजा दामनो रोंगौ होनोब्ला माने रोंगौ नामा होननानै सोङोब्ला सेरजाखौनो बि सिनाया ना सेरजा माने गोमनाया माबायदि बेखौनो मिथियो बैफोरबायदि जोंनि गेजेराव थासारि जालांबाय दा बेनिखायनो जोङो नैबे जोंनि जे बर' हारिनिनो माखासे दामजुफोर बेखौ रोंनांगौनि गोनांथि दं सोलोंनांगौनि गोनांथि दं आरो बुजिनांगौनि गोनांथि दं दा गोबावथार खालामनो सानासै आंनि नैबे एम बर' क्रिएटर इउटुब चेनेलाव मिथिंगा बर' फेसबुक पेजाव सम होनानै नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिमबो साबायखर जासिनानै नैबे आंनि जे सुंद' भिडिअ बेखिनियावनो फोजोबबाय बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनगोन आसा खालामबाय